फाइनाली गाइस जोंहा बिगल्सनि फिफाखौ मोनबाय मैगं लाबोदों बेंगलराव आं बेखौ लानोसै मोननै ओइलाय जोब्बाय गैला सेस हेल' गुड इभिनिं गाइस हेल' एभरिवान गोगोम अखा हादों नै बेंगलराव दिनै फाग्ला बायदि अखा हादों माबा मैगं सफैदोंनोलै ओरैजाय मान्डिया डिस्ट्रिक्टनिफ्राय बिगल्स मोनफैदोंनो बेखौनो नायनो नागिरदों जों दा दसे टाइम पास भिडिअ बानायदों दा नुयोबा ओमफ्राय खिथानोसै एसे जोंहा ओरै आदाबो दं गोजौआव थांनो नागिरबाय दायो मा मा मोनो नायनोसै लाना फैनोसै गोगोम अखा हाखादों दिनै बेंगलराव ओमफ्राय टिउसना माला गगोन नोंसिनालाय दा थांसै दे बा स' फाइनालि नै ओरैजाय बिगल्सनि फिसाया मैगं लाबोग्राया बेनो ओरैजाय दं नाफाम नै दा बेखौ लाबाय नोङो आं ना गोरानखौ लागोन ना लासिनो ओरैजाय थास' बिसं नैबे मासथोमोन ए गैला मैगं लाग्राफ्रा नै नंगौ आं बेखौ लानोसै मोननै ओइलाय जोब्बाय गैला सेस बेखौ लाला नोङो आंनो मोनथामसोलाय बेखौ नोगोद मानसि नै मैगं लांफैग्राफ्रा गैला नांजोब्बाय आंथ' मैगङा फाइनालि गाइस जोंहा बिगल्सनि फिफाखौ मोनबाय मैगं लाबोदों बेंगलराव गोबां मैगं लाबोदों माबायदि मोनदों मोजां बिराद मोजां मोनदों साबसक्राइब खालामदो बिनिखौबो सानसुगोरा ब्लग साबसक्राइब खालामना हो बर'जों बर' एकदम हेल्प जेबो खालामगासिनो दङ ट्राइ खालामगासिनो दं मैगङा बेसे बुरजा लाबोदोंमोन मैगङा लाबोदों एसे मथा मथि जोबबाय बै माखासेयाव ओमफ्राय दा बाहाय लास्ट एसेल'सो बारा बुरजा गैला जों जोबजोब्बायानो मैगंफ्रा माखासे मैगङा जोबदों ओमफ्राय मोनजोबासै आरो औ माखासेखौ लानानै नेक्स्ट टाइमाव लाबोबावनोसै नेक्स्ट टाइम लाबोसिगोन ओमफ्राय सोरबाफोर जानो लुबैदोंबा कमेन्टआव खिथाहर मैगं थाइगं बिराद गोजाननिफ्रायसो लाबोयो खिन्थु बिसोरो माइसरनिफ्रायसो मान्डिया डिस्ट्रिक्ट ना बिराद गिदिर गायनाव दैयावसो थाया गोबावलायो बिसोरो गोजोमनाय लाखिलायनांगौ दायो खाला जोबखाबाय नाफामा दंबायो खिन्थु नै मोनबेसे दंबायो दा ओरैजाय नै थास' बिसङा गैला दा सेस जाजोब्बाय आरो बिथिं लाजोब्बाय नै थफ्ला जोंहा नैबे आदायानो बांसिन लाबाय नंगौ दा बैथिं दोनखुमानाय हरदोंसो नै बिदिब्ला जों भिडिअखौ बेयावनो फोजोबनोसै लोगोफोर ओमफ्राय जों दायो थांनो नागिरबाय जोंहा दे आदा थांनायनि जासिगोन जोंबो गोजोननाय थाबाय बिराद गोजाननिफ्राय लाबोना होफैनो थाखाय दे मोनजाबाय थागोन बिदिनो र' बुजाय होबाय गासिबो जों दायो थांजोबसिगोन दे आदा नोंखौबो होबाय दे